লাই थांनाय 2021 बिसिव टिटिएडिसि हाफांनि फासिंथि जुनियर इन्जिनियार सेबुंनि बागै आमजमुं नाहारजाकमानि आरो हासनि गोबां तिब्रासा सिख्लारक इन्जिनियार परवि पाइजाकरक सेबुंनि बागै अ जुनियर इन्जिनियारनि आमजमुं रमानि सेबुंनि आमजमुं रमानि फियाबा ताबुबो आमजमुंनि रेजाल्ट जायाखौ एडिसि बुग्रा सामुंनि फासिंथि वाइरे वाइनो टिटिएडिसिनि सीएम सीईओ नि थानिव सानमुं सानैमानि जुनियर इन्जिनियार सेबुंनि बागै आमजमुं रनायरक रेजाल्ट नानि सानै तिनि खना बुसकांनि तालो हनै साजागै मांनो फायै तंमानि रेजाल्ट जायगानि बागै फासला हाइन हाइते वैसा सीईओ सिके जमातिया बाय थांगै मालायखा सीएम पूर्णचंद्र जमातिया बाय थांगै मालायखा जूनियर इंजीनियर नि बागै सेबुकनि बागै आमजमुं रनायरक सीईओ बाय सीएम कगरिखा बुसकांनि 12 तारिख जुलाइनि बिसिङनो रेजाल्ट जाकनाय नासिंनि कगदेमानि कगनो बरफ कगट्रिब्रानो सायखनारिखा रिसेंटली नुबी तंखा सोशल मीडिया प्लेटफॉर्म प्लस यूट्यूब फेसबुक रगो जों गोबां मा एलिगेशन जागी दङ जे अ जूनियर इंजीनियर नि जे टिकि नायरक माने जे रिटेन एग्जाम जे क्वालिफाई नायरक जे तंबाय रक बरफ माने उ एसजेडडीयू नि जे क्वेश्चन लीक मा बागै अमबो लीक ओंखाना ने जोंनो बा जों जतनो एलिगेशन जाखा एलिगेशन जाक माने मेन रीजन गांकाके उ जे रिटेन एग्जाम नि जे सीरियल नखमानि अबो like roll number 1, roll number 2, roll number 3 omtike gana tong ni sauta jeta allegation renai rok ni bokta domo so sungomno clarification rena musung je miao no ane mia to 13 June 2024 state engineering service jeta TES ni jago bor ni kaisa list no koka jeta bor ni written exam ni qualified ni list o jagao bo sung no bo bagiri no jodi phuluna ka phulukmani o jagao gobang ma roll number tong jemon 70, 71, 73, 74, 76, 39, 40, 38, 37, जों नायखांगा के अजागाव लिस्ट जुदि चेक खालामगा के रोल नम्बर गान आदि नि गोबां माथो सो अमनि बेसिस जता जोंनो न माने जे जोंनो एलिगेशन दुइ दंनाय राव जता एग्जाम कैंसिल नि थांथु जे बरफ कमति मानजा खाइ मानजा जों जे इंजीनियर सफरिदा जों से अ एडिसिव जे फर्स्ट ऑफ ऑल जे इंजीनियरिंग रिक्रूटमेंट लांजाक मानि 2021 first of all money criteria tong money but just interview by marks mane kota college ni marks se langna ni dei obono rezak mani so जों oboni against to जों थायाव जागाव रिक्वेस्ट खालायबायगा जों अजन ऑफिशियल्स नंबर रिक्वेस्ट खायगा जों बुबाग्रा न अनेक बार रिक्वेस्ट खालायमा परे एर परे से ओ जागाव एग्जाम नि थ्रु ता मेरिट बेस प्लस ट्रांसपेरेंसी खालायना बागै जों हाय अनेक बार रिक्वेस्ट खालायबायगा एर परे अमो ओ सिजांमा परे न एग्जाम प्लस इंटरव्यू खालाय लांनान बागै ओ जागाव डिसिजन नाजाक सो आबोनि बेसिस से जों ओ जागाव एग्जाम नाजागो एन्ड जों एमने जों साइमिया साबो बोर्ड नि चेयरमैन नङै दं बा साबो काम खालाय दं जों साइमिया जों एस ए स्टूडेंट जों एस ए कैंडिडेट जों एग्जाम रना बान्ता जों एग्जाम रखा चिनि बु मुं लिस्ट अफ फाइका माने रिटर्न नि ता जता इंटरव्यू नि खा नखयाखौ आबन बा जों डिमांड खालायना फायो सो जेटा रिटर्न नि नखका ओ जे जों जे एलिगेशन रिजाक माने almost totally baseless and almost totally false and जों मुखरावनो बखबनो मुसुङो ते जों मीडिया रावनो रिक्वेस्ट खालायनो मुसुङो अमो हाय जे allegations ro almost misleading so kindly amorano circulate already and jodi agi rogo media ro jodi omti hai ro allegation rule kuno report ro dong khanga te amno not nan absolutely sumai baksa जों तिनि मेनलि फाइमेन नखा जूनियर इंजीनियर नि जे रिक्रुटमेंट तयै कक्सना फाइमेनि जे जों त इंटरव्यू रो राखै बेजाक केसिनि रिजल्ट पब्लिश खाने बाय जों कक्सना फाइमेन और जागा हम खामिन मेन सामानि मेन और फाइमेनि तेब का दं जे अम 2021 इसिम एडभार्टाइजमेंट सारजा माने इनके 3 टाइम डिले मन करे 2023 एग्जाम का नवेम्बर फाइबर बनि परे और इंटरव्यू माका 9 दोसना माने जनवरी वा केता 5 मान डिले खाबा प्लस एमसीसी पाइ खाबा संख्या रेजानि बाय कक्सना फाइमेनता कमनता तिनि साबै मालायखनो तिनि जों मालायखा सीईओ बाय ते सीएम बाय ताम कक दखाननो कक तो खबर जेसे दाइतिंग नाय प्रोसेस खायनाय आसंनो कक बायना